बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना प्रेस कन्फारेन्सफोरखौ नुबाय BPF नि प्रेस कन्फारेन्सखौबो नुबाय UPPL नि प्रेस कन्फारेन्सखौबो नुबाय आरो बे प्रेस कन्फारेन्सआव हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंखो बेखौबो नोंथांमोना नुबाय आरो प्रमोद बर' बिथाङा गावसोरनि प्रेस कन्फारेन्सआव मा बुंखो बेखौबो नोंथांमोना नुबाय आरो बे हाग्रामा महिलारिनि BPF नि जि प्रेस कन्फारेन्स बेनिफ्राय जों मिथिबाय थारैनो बेबाराव डेपुटि चिफआ अदालगुरियाव थांबाय रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ जासिगोन एक्जेक्ट फाइनालानो होनना बुंनांसिगोन आरो नाथाय सम दंबावो हरखाबबो सोलायनोबो हागौ स' रिहन दैमारि बिथाङा बेबाराव डेपुटि चिफ जासिगोन बबेखानि बियो तामुलपुर बाक्सा आरो अदालगुरि डिस्ट्रिक्टनि मानसिफोरनि थाखाय एसे सुबिदाजनक जाबाय आरो नङाबा मा जायोमोन जे चिफखौबो लोगो हमनो डेपुटि चिफखौबो लोगो हमनो थाखाय क'क्राझाराव थांनांगौ जायोमोन जोबोर गोजान थांलाय फैलायानो जोबोर प्रब्लेम जायोमोन दा एसे खाथि जासिगोन इसे माने सुबिदाजनक जासिगोन डेपुटि चिफखौ लोगो हमनाया चिफखौ नङाबाबो डेपुटि चिफखौ लोगो हमनाया एसे इजि जासिगोन आरो सिगांनि समफोराव मा जायोमोन खाम्फाखौ लोगो हमनो थांनांगौ जायोमोन नङाबा हाग्रामाखौ लोगो हमनो थाखाय क'क्राझाराव थांनो गोनां जायोमोन स' बहुत प्रब्लेम जायोमोन बहुत गोजान बेबाराव एसे माने खाथिजों थांबाय बबेखानि अदालगुरिनि जि पारफरमेन्स BPF नि बे जोबोर मोजां जानो हागौ बेनि थाखायनो बिथांमोना मोनबाय नङाबा नेक्स्ट इलेक्सनाव खहाबोथ' जानो हागौ ना स' जियानो जाया मानो आरोबाव बे प्रेस कन्फारेन्सफोरनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ नुदों प्रमोद बर' बिथाङा BTR नि बा BTC नि जौगानायनि थाखाय मानसिफोरा BTR होनबाबो गाज्रि मोनोलै जोंनिया माने बर' मानसिफोरा BTR शब्दखौनो मोजां मोनि बहुत ओंखारबाय आरो आजिखालि मा बुंनो आरो ना सालखुन्थानि रोदा नागिरनाय बायदि थिंकिं लायो खायसे स' BTC होनबाय आङो BTC नि जौगानायनि बिथिङाव आरो जि गोरोबथानि जि माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव अरायबो हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद खालामलांगोन दा थानाय सरकारखौ मदद खालामगोन बिसोरजों गसंफागोन बायदिसिना इस्युस जुदि फैयोबा बर' जातिनि बै इस्युफोरनि समाव जेंना जेंसिनि समाव बर' जातिनि हेंथायै बै जेंनाफोरनि समाव बे सरकारजों अरायबो मदद होफागोन बेबायदि प्रमोद बर'आ प्रेस कन्फारेन्सआव बुंदों बेबायदि बुंदों आरो बेयो मोनसे भेरि गुड साइन होननानै बुंगोन हाग्रामा महिलारिया मोनसे बाथ्रा बुंदों बे प्रेस कन्फारेन्सआव जे बिथांमोननि फार्स्ट प्रायरिटिया जाहैबाय मा हानि पाट्टा होनाय आरो बे हानि पाट्टा होनाया सबसे इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय मानसिफोरा गोबां फैसा थाखा जानाय मानायखौसो माने हिसाब खालामबाय थायो नाथाय जोंनि सिकिउरिटिया माव दङ हानि पाट्टायाव दङ बे BTC नि सिकिउरिटिया दङ हानि पाट्टायाव फिउचाराव बरलेण्ड जानो गोनांबाबो जोंनिया हानि पाट्टायानो जाबाय मेन जागोन नङा होमबा नङाबा बै हाग्रा ओनसोला मा जाजोबगोन गासैबो उसेद जाजोबलांगोन स' उसेदनि खोथायानो बेवहाय फैनाया आरो बेवहाय जुदि उसेद फैबा एबसलिउट मेजरिटि लाना देरहानायनि उनाव जुदि बेहाय उसेद जायोबा बे जोबोद दुखुनांथाव जागोन प्रमोद बर' सरकारनि बिथांनि समाव उसेद जादों बे जानायनि जाहोना जाबाय जोंनि रायजो राजानो मेन्डेट मोनहोआखै एबसलिउट मेजरिटि मोनालासिनो बिसोरो माने क'एलिसनजों सरकार बानायबाय हिमन्त बिथांखौ लाफानानै सरकार बानायबाय एसे दुरबल जाखागोन बे सरकारा बेनिखायनो उसेदनि हेंथायै गोबां समाव गोबां बाथ्रा बुंनायाव फेलें जादों गोबां टेकनिकेल मेनटेन खालामनासो माखासेखौ माने माखासे मानसिखौ उसेदनिफ्राय बासायनांगौ जादों बेवहाय एबसुनि रल थाबाय आरो सरकारनि FI नि रल थाबाय नाथाय हाग्रामा महिलारियाथ' एबसलिउट मेजरिटि लाना देरहादों बिथाङा बुंदों मा बेवहाय उसेदनि बाथ्रायानो फैखाया हानि पाट्टा बा उसेदनि बाथ्राया बहा फैबावनो नाथाय बिथांनि बे बाथ्रा बुंनाया जुदि मिस्टेक जायोबा बिथाङाबो खहा गोनां जागोन खारन एबसलिउट मेजरिटि लानायनि उनावबो जुदि बेवहाय उसेद जायोबा बे किन्तु माइनास पइन्ट जागोन BPF आरो बे बाथ्राखौ बिथाङा ध्यान लाखिनाया मोजां जागोन आरो स' जियानो जाया मानो रिहन दैमारि बिथाङा मा जाबाय डेपुटि चिफ जानो थांगासिनो दङ जाबाय होनना बुङा जानो थांगासिनो दङ हरखाब सोलायनोबो हागौ बुंनो हाया आरो 3 अक्ट'बर 2025 मायथाइखालि मा जागोन अभारटेकिंआ जानो हागौ जुदि राज्यपाला गभर्नरा जुदि बेवहाय अनुमति होयोबा बै सानखालि जुदि बिथाङा थानो हायोबा खारन अभारटेकिंखौथ' बिथाङासो लागोन नालाय स' बेबायदि चिफ गेस्ट हिसाबै बिथाङा फैगोन होनना बुंदों आरो अभारटेकिंखौ निस्सय बिथाङा लागोन बेखिनिया जाहैबाय दिनैनि जों नुनाय बाथ्रा स' हाग्रामा महिलारिनि जरदार सरकार जानो थांगासिनो दङ बिथाङा मेन्डेट मोनबाय एबसलिउट मेजरिटि मोनबाय बिथांनि जरदार सरकार जानो थांगासिनो दङ स' BPF नि मानसिफोरा जोबोर खुसि जोबोर गोजोन नाथाय सबसे मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ आं नोंथांनो बुंगोन बेयो पलिटिक्सनि बाहेरानि बाथ्राया नों BPF नों UPPL दा जेरै आंनि कमेन्ट्सखौ नोंथांमोना जुदि नायोबा मा नुगोन नोंथांमोना नोङो UPPL सोखा नोंनि बाथ्रा बुंनाय स्टाइलाव नोंखौ UPPL नि बादि नांदों दा आं नोंथांमोननो फार्स्टआवनो बुंगोन आङो UPPL नि मानि होननाया नोंथांमोननियाथ' फल्स नोंथाङाथ' आन्दाजसो बुंदों नाथाय जों जाबाय निउट्रेल पार्सन जों पलिटिक्सजों थानो हाखाया
पलिटिक्सनिफ्राय जोङो 100 किल'मिटार 1000 कोटि किल'मिटार गोजानाव दं माने फिउचारनि खोथाया बेलेग बर्तमान स्टेजआव बेहाय जोङो आखाइखौनो होनो हाया नाथाय सासे बर' मानसि हिसाबै जों एसे एला बुजिनाय मानसि हिसाबै जातिनि सार्थ खायसे बाथ्राखौथ' बुंनांगोन आरो आंथ' इउटिउबाराथ' जिहेतु आंनि मोनसे कन्टेन्टआ जाबाय पलिटिक्स ओंखायनो पलिटिक्सनि बाथ्रा बुंखागोन सोरबा लिडारनो गोरोन्थि नुबाबो आं बेखौ बुंगोन नाथाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जे पार्सनिफ्राय नायजोबबा नुगोन दिनैसिम सासेबो लिडारखौ माने जाबायदि नोंथांमोना माखासे इउटिउबार फेसबुक इनफ्लुएन्सार नुदों ना जाबायदि गाज्रि जायो बेबायदि नोंथांमोना आंनि भिडिअ नुनाय नङा रावखौबो रायनाय दिनैसिम आं हाग्रामा महिलारिखौ बिदि होनफेराखै खारन जों निउट्रेल पार्सन जे बेवहाय सबसे मोजां नांनाया बेनो बेवहाय पाब्लिकफोरा मोनसे बाथ्राखौ बुजिदों जायखौ आं बहुत भिडिअ बुंदों जे पाब्लिकआसो डिसाइड खालामनांसिगोन सोरबा मोनसेल' पार्टिखौ लाखिनांगोन हयथ' BPF नङाबा UPPL रिजनेल पार्टिखौ आरो बेबायदि खालामनाया माने जोंनि बर'नि थाखाय जोबोर मुलाम्फा गोनां आरो बरिया जादों बेबाराव नोंगो सोरबा माने UPPLखौ लुबैदोंमोन थिग दं UPPLखौ मानसिफोरा सापर्ट खालामाखै नाथाय BPFखौथ' सापर्ट खालामदोंना बेबोथ' रिजनेल पार्टियानो ना बेबोथ' बर'लेण्ड बिग्रायनायनिफ्रायनो जोनोम जानाय मोनसे पार्टि ना ओंखायनो बे मोजां जादों बेखौ जों धन्यबाद होनांगोन पाब्लिकफोरखौ आंथ' धन्यबाद होगोन बरिया जादों खारन बिसोरखौ 28 मोनहोदों जुदि बिसोरखौ 18 16 17 ओरैल' मोनहोना दोननायमोनबा थांनाय बायदि मा जागौमोन दुरबल जागौमोन सरकारा दाथ' स्ट्रं जासिगोन बे बर'नि थाखाय प्लास पइन्ट बाखि जि दुर्नितिसो दैदेनगिरिया बेसेबां मोजां खामानि मावगोन मा प्लेन लागोन मा स्किम बानायगोन बेफोरो उननि बिसय आंथ' बेफोरखौ माने इमान गोसोआनो होआ मानो होनोबा बै सरकारफोराव जेसेबांखिनि जोंनियाव माने प्लेनिं बानायग्रा मानसिफोर दं बै प्लेनिं बानायनाय मानसिफोरखौ थांनाय 20 बोसोराव जों नुजोब्बाय जे बिसोरनि प्लेनिंफोरा एसेबां माने मोजां नंखाया आरो प्लेनिंफोरानो बांद्राय मोजां जाखाया नङा होमबा बै प्लेनिंफोराव माने मोजां प्लेन बानायग्रा मानसि गैया हिसाबै माने फान्डआबो खम हिसाबै माखासे बुस्थुखौ बानायनोबो हाया निश्चय नाथाय सबसे इम्पर्टेन्टआ जों बेखौ सानदों जे बर' हारिनि मेन इम्पर्टेन्टआ मा बुस्थु जेरै बिटिआर गोरोबथानि मेन इम्पर्टेन्ट बुस्थुआ जाबाय 125 एमेन्डमेन्ट बेखौ हाग्रामा महिलारिया गोसो होनाया दरकार आरो हानि पाट्टा बेखौथ' बिथाङा गाव सिरियास लाखादो बेयो मोनसे बरिया जाबाय आरो सिमा बारनाय मोनसे अपसन दं नङा होमबा बै सिमा बारनाय अपसनखौ बिथांमोना खामानि मावनांगौ बे मोनथाम बुस्थुआथ' गाज्रि नङाना बाखि इनस्टिटिउसन माइबा स्टेडियाम माइबा आसनि स्किम थिका थुका माइबा बेफोरखौ जों बायदि मानसिया बांद्राय गुरुत्त होआ आंथ' गुरुत्त होआ बुस्थुखौ खारन खायसे खामानिखौथ' आसाम सरकार भारत सरकारानो मावखानांगोन बिटिसिआव नङा होमबा मावखानांगोन स' बैफोरखौ जों माथा मारिनानै जेबो लाब गैया बेनिखायनो बिथांमोना खमसे खम बे गोरोबथानि मोनथामसो खामानि आरो एनडिएफबिनि समस्याखौ थांनाय समावबो बिथाङा मावनो फेलें जादों आरो दा थानाय थांखांनाय सरकाराथ' फेलें जाबायानो सिगां हाग्रामानि सरकारा फेलें जादों दा बे बाराव बिथाङा साक्सेस जानांगोन रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननानै दिन्थिनांगोन अब्लासो बिथांखौबो साक्सेसफुल होनगोन नङाबाथ' बिथाङा फेलारानो जागोन स' बैबायदि इस्यु खमसे खम मोनथाम मोनब्रै इस्युखौथ' बिथाङा मावथारनांगोन बे कर्तब्य बेखौ जुदि बुंबा बे सुक्तिखौ आं खालामाखै खामानि मावा होनना सानोबा बेथ' बर' हारिनि हेंथा खामानि मावनाय जागोन सब बेबायदि बिनिखायनो नों BPF नों UPPL बेबायदि साननायखौ गारनांगौ रायजो राजाफोरा जाय फैया मानो बर' हारिनि खामानि मावनांगौ पलिटिक्सनि समाव इलेक्सननि समाव केम्पेइननि समाव जि बुंबाय बे थांबाय दा नोंथांमोना नों BPF नों UPPL सानोबा बेहाय मा क्रिएट जादों जे बर'जोंनो नायलायनो हायि मोनसे क्रिएट जादों स' जों बायदि मानसिफोरा बायदिसिना बाथ्रा बुङो आं बायदि गुबुन जेसेबां इउटिउबार दं बायदिसिना बाथ्राखौ जों साहस खालामनानै स्क्रिनाव फैनानै बुङो नोंथांमोना कमेन्टसआव आरो मा नों BPF नों UPPL स' नोंथाङा UPPL नि जाबाय नों सोरबा सासे BPF नि जाबाय मा पाप जायो बेयावलाय मा गोरोन्थि जायो निजा चइसफ्रा बेवहाय नोंथाङा नों BPF नों UPPL होननानै मा लाब जादों जेबोथ' जायाखै बर'नि सायावनो जुमुदैखौ गारदो बिबो नोंनि सायावनो गारदो बिबो नोंनि सायावनो गारदो मिनिंथ' जेबो गैया मा लाब जादों ओंखायनो बेबायदि बुंनाया सासे मूर्ख मानसिनि सिम्बल आं बार बुंदो बेबायदि कमेन्ट्स लिरग्राफोरखौ सबसे मूर्ख मानसिया बिसोरो आरोबाव एबसु होनबा बिराद नायनो बानाय मोनसे गोदान कालचार क्रिएट जादों जोंनिया गोबां सानदों नों एबसुनि सापर्टार नङा होमबा येस आइ एम सापर्टार अफ एबसु येस इट इज राइट बेखौथ' जों सापर्ट खालामखानांगोन नङा होमबा दिनै जों जाय बर' मिडियामखौ फरायनो मोनदों बिनि थाखाय दावहा नांग्राया सोरमोन बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै मोनफ्रोम जेंनायाव फार्स्ट गसंथाग्राया सोर
दुलाराय बर' फरायसा आफाद जिकुनु इसु नोंथांमोना बुं भाषानि इसु बुं थामोनथानि इसु दों बड'लेण्डनि इसुखौनो बुं बिटिसि बिएसि बिटिआर जि बुङा मानो सबावबोथ' दोङो गोबां माखासेया बुंनो नागिरा आरो जेरैनाय बिटिसि गोजोन गोरोबथाव एबसुनि खरल गैया आरे भाई मानो इमान मिसा खोथा बुङो इसोरा नुबाय दों सानिफ्राय साइनल'सो होआखैना रल गैया होनना बोरै बुंनो नोंथांमोना बै सुक्ति जानायफोरखौ फरायना नायबा नुगोन बर'नि मोनफ्रोम सुक्तियावनो बर'नि जेसेबां संगठनफोर दं गुबुन हारिफोरनि जेसेबां संगठनफोर दोङो बैसोरनि गासैनिबो बेहाय मा कनसेन्ट माने मा होनगोन बेखौ एनअसि बैबादि लाजोबनानैसो माने सुक्तिया जायो बे बाथ्राखौ मिथिनानै माखासे मानसिफोरा मानो एक्टिं खालाम मिथिया जा जेरै बिटिआर गोरोबथायावबोथ' बर'निल' संगठन नङाना गुबुन गुबुन संगठनफोरनिफ्रायबो बहुद माने कनसेन्ट लानानै सापर्ट लानानैसो सरकारा बै सुक्तिखौ खालामदों नङा होमबा बेहाय सोरबा सिगनेचार होदों सोरबा सिगनेचार होआखै सिगनेचारथ' सबनिबो जाखायाना नाथाय कनसेन्टखौथ' नांगोन ना स' बेबायदि लानाय जायो आरो बेसे धरना बेसे दावराव दावसि थांदों बड'लेण्ड बिग्रायनि थाखाय स' न' बड'लेण्ड न' रेस्टनि थाखाय गोबाङानो इनसाल्ट खालाम समाव नाथाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ जागायदोंमोन नङा होमबा जे बड'लेण्ड दाबिनि कनसेप्टखौ बिथाङा लानानै फैदोंमोन अब्ला बै समावथ' बै बुस्थुखौ कनसेप्टखौ जागायदोंमोन ना एबसुआनो दिनै बै कनसेप्टखौ जागायनायनि थाखायसो दिनै बे माखासे मोनदों अब्ला एबसुखौ नोंथांमोना मानो नायनो बायो आं बुजिना मोना माने एबसुखौ मोजां मोनग्रा मानसिया ओरैबायदि माने बर' जातिनि सुथुर दा जेरै आं माने आं कमेन्ट्स लिरनायफोरखौ नायनाथ' ओरैबायदि जों माने बर' जातिनि सुथुर आरो जेनेबा इदिसो नांखाङो आरो माने खिन्थु बिदिथ' नङा नोङो हमना ला आंखौ नायनाय माने नोंथ' बर' मानसिखौसो नायनो बानाय जाबाय आं बायदि जुदि 200 जनखौ नायनो बायोबा 200 जन 200याव जुदि न'खरखौ हमजोबबा साथाम दोंबाबो 200 into 3 600 मानसिखौ नोंथाङा नायनो बानाय जाबाय होमबाथ' नोंथाङा बर' मानसिखौ नायनो बानाय जागोन ना आरो बेवहाय मा पाप जायो जे सोरबा सासे मानसिया एबसुखौ सापर्ट खालामबा बे मानसिया गाज्रि जानो हायो नामा होमबा UPPL खौ सापर्ट खालामनाय मानसिया गाज्रि जायो नामा BPF खौ सापर्ट खालामनाय मानसिया गाज्रि जायो नामा जाया बेनिखायनो सब मानसियाबोथ' आंनि बुंनायखौ बुजिखानाय नङा बुजिनोबो नाजानाय नङा माने खोमाखौ फिस्लायगोन नाथाय सानैसो आं उन्दै गथ'फोरखौ नुदों बिसोर माने हावाव बिरबाय थादों आरे भाई नोंथांनि पसन्दनि जुदि सरकार फैबा गिबियावनो नोंथाङा हयथ' नोंथांनि आथिङाव गसंनानै माबा मोनसे खालामना ला 5 बोसोरनि गेजेराव 5 बोसोरनि गेजेराव माबा मोनसे खालामना ला अब्लासो नोंखौ बुद्धियक मानसि होनगोन सालाक मानसि होनना बुंगोन आरो बैबायदि बिथिङाव नोंथाङा जायबायदि कमेन्ट्स लिरदों नोंथांनिख्रुइ बांसिन सालाक जोंथ' गावनि आथिङाव बायथ' जोङो गसंखाबायना इमानबो जायाखैबाबोथ' खमसे खम उदैखौ फिसिनो हानायखौथ' जाना दंना नाथाय नोंथाङा खालामग्रोना ला जायफोरा बायदिसिना कमेन्ट्स लिरदों माखासे आरोना जायफोरा माने कमेन्ट्सनिफ्रायनो आङो माने जेबो गैखाया होननानै मिथियो आरो बेबायदि मानसिबो माखासेखौथ' सिनायबो जों स' बैबादि आरो बाथ्राया नोंथांनि पसन्दनि सरकार फैदों नोंथाङा गावनि जिबनखौ दाखा बे सान्सआवनो बेसो जानांगौ कमेन्ट्स लिरनानै लाब गैया आरो नों BPF नों UPPL होननायखौ जुदि बर' जातिया गाराबा फिउचाराव जाबायदि बांदोंना ससियेल मिडियायाव बै जि ट्रेन्डसा जाबायदि बांदोंना फिउचाराव बर'फोरा बुलायनानै थैनायनि लामायाव एकदम सिदा खोथा फिउचाराव बर' बुलायथारगोन लामा बुलायनाय जाथारनायनि कन्डिशनाव दङ बे जुदि कनसेप्टआ जुदि जोबाबा आरो एबसुखौ नायनो बानायनि कनसेप्टआ जुदि जोबा बर' जातियाव बै आहम जाति बायदि जागोन जाबायदि आहम जातिनि गासै जारिमिना डेस्ट्रय दिनै बिसोरो एसामिस लेंगुवेज राय बेबायदि जागोन जेसेबां जे जाया मानो पलिटिकेलनि मानसिफोरा माब्लाबो बबेबा इसुनि सायाव खुगा दिखांनानै बाथ्रा बुंनो हाया खारन बिसोरनाव मोनसेल' जातिनि मानसि थाया पलिटिकेल पार्टियाव सब जातिनि मानसि थागोन बेनिखायनो बिसोरो गावनि जातिनि सार्थआव खोथा बुंनो हाया बे बाथ्राखौ मिथिगौ अब्ला गावनि जातिनि सार्थआव खोथा बुंनो थाखाय जोंनो माहारियारि आफादखौ नांगोन आरो बै माहारियारि आफादफोराबोथ' मानसिसोना समाव बिसोरो माखासे टेकनिकेल माखासे माने इन्टारनेल माखासे माने माइनास प्लास माखासे कन्डिशननि थाखाय मा जायो माखासे बाथ्राखौ बुंनो हाया बिनि ओंथिया बे नङा अरायबो बेबायदि थागोन बिदिथ' नङाना अरायबो बेबायदि नङा समा सबनिसाय बोलोगोरा समनि थिननायाव नोंथाङा माब्ला खुगाखौ बन्द'बो खालामनांनो हायो आरो बै समनि थिननायावनो माब्लाबा सोरखौबा जोङो जरदार प्रटेस्टबो खालामनो हायो स' अपेनलि प्रटेस्ट खालामनो हानाय जि आफाद बै आफादफोरखौ दुरबल खालामना लानाया जोंनि बर' हारिनि थाखाय खहा गोनां होमबा फिन बेखौ बुंगोन नों BPF नों UPPL बेखौ गाराबा बर' हारिनि मानसिफोरा लामा बुदलायनो थैगोन आरो एबसुखौ जाय फोजोबस्राङो बै बर' हारिया
बै बर' हारिया बै सानखालि खावसे माने सेवनानै गोलैखाबाय होनना सानना ला नोंथाङा जाति। आरोबाव मोनसे बाथ्रा लोगोफोर, लिडार सोरजिनाय जि फेक्टरि, बर' जातिनि जि लिडार सोरजिनाय जि फेक्टरि, बे लिडारा उजियो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 90%। 10%आसो सोरबा एनडिएफबिनिफ्राय उजिनो हागौ, सोरबा बिएलटिनिफ्राय उजिनो हागौ, सोरबा बबेनिफ्राय हाबेरगावना उजिनो हागौ, आरो सोरबा थुनलाइ आफादनिफ्राय उजिनो हागौ। नाथाय 90% बर' जातिनि गांनाय उखैनाय गासैबो प्लेनिं पलिसिखौ बानायग्रा मानसिफोरा मेक्सिमाम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय लोगोफोर। बे बाथ्राखौ जों दिनै खालामनाया जेसेबां जि बुङा मानो, नोंथाङा दिनै हाग्रामा महिलारिनि प्रेस कनफारेन्स नुदों, बिथांनि खाथि खालाव थानाय मेक्सिमाम मानसिफोरा बबेबा नङा बबेबा समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन। रियन दैमारि बिथांखौ नोंथांमोना नुदों। रियन दैमारि बिथाङा मा बिएलटि नामा होमबा बिदिब्ला? रबिराम नार्जारिया बिएलटि नामा बिदिब्ला? नोंथांमोना बुं आंनो, बिथाङा बिएलटि नामा? बिस्वजित दैमारिया बिपिएफआव बहुत बोसोर थादो, मा बिथाङा बिएलटिमोन? बिनि अनगायैबो गोबां एग्जाम्पल दं, आं बुंबाय थाला, नोंथांमोना आइडिया मोनबाय जे बर' हारिनि साफ्रोम गेदेर गेदेर जेसेबां नेता दोङो बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि थ्रयैसो थांनानै जादों। दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोरजिनाय नेताफोरनि अनगा हाग्रामा महिलारियाबो बर' जातिखौ सालायनो हाया, प्रमद बर'आबो हाया, बिस्वजित दैमारियाबो हाया, हारसिं हाया रावबो। नाथाय बिनिखायनो नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां, बर' जातियाव दिनैसिम जेसेबां लिडार उजिदो बै समनिफ्राय लानानै बिएससिनि सिगांनिफ्राय लानानै दिनैसिम उजिदों होनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि थ्रयै। मोनसे समाव बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो सोरजिदों बहुत, नाथाय आथिखालाव मेनलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायसो माने ओंखारलांबाय थादों आरो। बर'नि गेदेर नेता मन्त्रि होनबाबो माने एबसुनिफ्राय मेनलि एबसुनि थ्रयै थांनाय नेताफोरा सबसे बांसिन आरो बिसोरो बांसिन मोजाङै खामानि मावनायनि रेकर्ड दं दिनैनि थासारियाव। बिनिखायनो जायनिफ्राय जोंनि लिडार उजियो बेखौ जों खोमाना लायोबा जोंनि थाखाय खहा गोनां जागोन लोगोफोर। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि। फोथायाबो जानो हागौ गोबाङानो, जाय माने आंगा मांगा जदुराम मदुरामाथ' फोथायखानाय नङा, नङा होमबा? बातिराम खतिराम जदुराम मदुराम लास्टआव डेस्ट्रय, बेफोरथ' बहा फोथायनो, नङा होमबा?